बा गल' नोंलाय माथो आंखौनो बारबायलै हा आंनिख्रुइसो माथो जौसिन जाबाय नोङो सेंग्रायानो देरबायलै नोंबो आंसो बुरैलांबाय औ आनै सेंग्रा जाबायथ' आरो आङो आनै नोंनि हाबाखौसो जानांसिगौमोनलै माला हाबा जागोन नोङो दै हाबा थाबा जानो बायोलै आं गल' हाबा जानोबो बायो होमबा आनै बिदिबा नोङो बुरै जाबा सोर नायगोन नोंखौ देनाङो बेफोरलाय मा बेफोरखौ उनाव नुसिगोन आरो जिखिजां हाबा जानो बायो आरो आंनिया खालि जानांगौ लोंनांगौ आरामसे उन्दु उन्दु मबाइल नायनांगौ ओइ गल' माया आफा मायो आफा आंनि साइकेलखौ लांबा लांनानै बास्केटखौ मानो नों सिफायना लाबोखो आफा आं सिफायनो होननानै सिफायाखै एकदम माबा मोसौनि दरगाव खुन्थेंनानै गोलैनानै बिदिनो बायना होदों साला ओरैनोबा फैसा गैखाया नोंसा नोम्माया होगोन आंनो हा नोंसा नोम्माया बायना होगोन बास्केट गैयाबा सालायनो बायो आङो लांग'गौ नुयो बोरैबा मास मोनसेबो जाबावाखैमोन आंना बास्केट फैनाया मिथिबाय साला सिफायनो फैदों आंनि साइकेलखौ लांनांलालै दिननिफ्राय नों गल' सालायनांला देलै दे आदा नोंबो बास्केटल' बायनायखौनो बे गल'आबो माथो खालामबावनो सिफायनो होननाथ' सिफायाखैना मोसौनि दरगाव एकदम सोबथिंना गोलैनासो बायदोंनो नङा मानो लाङो आंनि साइकेलखौ नों दांनो नाङा मिथिबाय आंनि साइकेलखौ जुदि एबारनिफ्राय दांबावना एकदम नोंखौ साबुतसो गोनां नायबाय था नों गल' बेखौनो एसेबां गोसा गोसा गाख्रबनांगौना नोंबो आदा दै गाख्रबनांगौ हा ओरैनोबा फैसा गैया थाखा गैया जाखादों मानसिया दांना होनदों दै आंनि साइकेलखौ बरावबो लांनांला जागोन दे आफा ओरैनोबाबो आङो नोंनि साइकेलखौ लांखायानो बरावबो दिनैसो लांदोंमोन बु दङ नामा नोंनि आथिं आखायाव हा आंनि साइकेलखौ लांनाय लोगो लोगोनो नोङो बास्केटखौ सिफायना लाबोदों ना सनि लागा मानसियानो सनि लागासो नों मानसिया सनि ग्रह गोनां हामालै आदा बेफोरखौ नाम लाबाय थानाङा मानो नाम लाया बेफोरबायदिनो बियो सनि लागा सनि नांनाय गथ'सो बियो सोरनिबा पापनि निसानि बेयाव जाला आंनिथ' नंखाया फिसा सोरबा गुन्दामारानि फिसाज्ला आंसो फिसिनो मोनबाय दं सियाला पापिखौ सेंग्रायानो जासिगोन दिनै 13 बोसोर जाबाय गुबुननि फिसाबाबो आंसो आंनि फिसाज्ला बायसिनो खांबाय दङ आंसो जाहोबाय थादों लोंहोबाय थादों साला सोरनिबा पापिनि निसानिमोन एबारनिफ्राय जुदि आंनि साइकेलखौ दांनायबो नुयोना एकदम सोबागासिनो सोबानाय बिरफागोन मिथिबाय साला बाथ्रा बुंबा बुजिया साला आगोलावनो बुंना दोनखादोंमोन आङो आंनि बुस्थुफोरखौ दांना होननानै थेवबो नों दाङो नोम्माया बायना होनो हागोन आंनो हा बास्केटखौ एबार दांनायल' नुथों र' एफां सोबानानै बिरफा होमारगोन आंबो साइकेलखौ लांनाङामोनलै आनै लांनानै बास्केटखौसो सिफायना फैबाय दे नोंबोथ' सिफायनो होननानै सिफायाखैना गल' आनै आफाया आंखौ मानो इसेबां रायबाय थायो गुबुननि बिफाफोरा बिदि नङाथ' मालायबा मबाइल नांगौ साइकेल नांगौ होनबानो बिफाफोरा बायना होयो जोंहाथ' बिनोनो हाखाया डाइरेक्ट रायखायोसो आइयासो अमा फाननानै आंनो साइकेल बायना होदोंमोन बिबो साइकेला दा गाज्रि जाना थाबाय नोंसा आफाया बिदिनोखालै माथा दगसो दङ बियो माथा दग एफाब्रा फिसालाखौनो ओरैबायदि रायो आदायाबो बे आदानि गोसोआनो गाज्रि साला गेसाव बेसेरा गथ'खौ गावनि होननानै सानना लाखाया बिनि थाखायनो अननाय होननायानो गैया बाजैयासो उन्दैनिफ्रायनो गस्ला होयो लंपेन्ट होयो मायबाफोर नांगौबा बाजैयानो होजोबो हाजिरा खामला मावनानै अमा फाननानै आदायाथ' अननायानो थाङा जेबोखौनो होआ अनखांखां मोनोलै आङो गथ'खौ बिफायानो इसेबो बुजिथारा गोसोआनो गेसावसो हाबासो मोनबाय दे आङो फन खालामनि र' हेलौ मा खालामदों सना आं ओरैनो जिरायथ'ना दङ र' गरमथार मोनदों फेननि हावायाबो माबा गुदुं गुदुंसो नोंलाय मा खालामदों आंबो दङ ओरैनो माबा नोंखौ आङो गाबोन लायगोन आंखौ औ आब'मोना नोंखौ लिंहरदों नायनो नोंखौ नंमारगौना नंमारालै मानो नङा जानो नोंखौ नायनो लिंहरदों गाबोन ओंखारना था आं नोंखौ लायगोन फुङावनो लाजिनायबो मोनो र' माखौ लाजिनो दे जेबो नङा आब'मोनल'सो जोंहाथ' रावबोआनो गैखाया आरो आब'मोना सानैल'सो फैदों गुमैबोथ' फैखायाखै थेवब्लाबो नोंसा आब'मोनखौनो एसे लाजियो आरो दे लाजिनाया उनाव जाबाय थागोन जिखिजाया नों गाबोन फुङावनो ओंखारना था 9थासोआव आं नोंखौ लायगोन फैगोन ना थांगोन दे मानो थाङा थाङाबा माथो नोंसा आब'मोना आंखौ गाज्रि मोनगोन मोननोबो हानाय बिनिखायनो लिंनायावनो फै आरो नोंसा आइ आरो आदाखौबो बुंना दोनखा
गाबोन जोंहानाव फैगोन होननानै। नोंसा आदायाथ' बादा होआ? जोंहा आदाया बादा होनो मोजांसो मोनगोन थांगोन होनबाथाय। होमबालाय जोंना खिन्थु हाबाया बारा दिन गैला दै। नंगौ नामा? नङा होमबा? औ नंगौ दे। नोंसा मालाय धोनिथार खोमा न'फोरा मार मोजां खोमा। जोंहानियासो हानि बायला जिला लाजिलाय लाङो आं थांनोबो। दै माखौ लाजिनो, बेफोरखौ जेबो मोनालै जोङो। जोंबोलाय बेसेथ' गोनांमोन दे आगोलो। नोंसोरनिसाय बांसिनसो गैसिनामोन। दासो इसोरनि अननायाव एसे जाबाय। नंगौ। दा नोङो गाबोन जोंहानाव फैगोनखौ साननानैनो बेसेबा खुसि मोनबाय दङ आंहा। दे जागोन दे थांगोन। गाबोनो फुङाव लायनोसै। जिखिजाया ओंखारना थाबानो जाबाय, आं ब्लदनो लायना फैगोन। बेसेथ' गोजान लामाखाय खाथिखा ओरैनोबो। गामि गंसे बारबानो मोनखाबाय। होमबा गाबोनो नोंसानि न' नुसिगोन आरोना आंबो? नुसिगोनथ' र', नोंखौनो नेबाय दङ आंनि न'आबो। इसिबा न'आबो आंखौ नेबाय दङ नामा? जागोन दे गाबोन थांगोन। नोंनि न'खौबो बुंना दोनबानो जाबाय आं गाबोन थांगोन होननानै। आंनि न'आ मोनथिखाबाय। दे लांफैबानो जाबाय थांगोन दे। आदामोननोबो खिन्था। जागोन दे। ओमफ्राय नोंसा आब'मोनालाय माथो खालामबाय दङ? बिसोरो माबा फिथासो सावनो नागिरदोंमोनलै। इसिबा फिथा जागोन नामा दिनै? बेसेबा गोबावनि उनावसो फैदोंना एबार बिसोरो। फिथाखौ नोंनोबो दोनगोन दे, जानो लुबैदों नामा? लुबैदोंथ' र', दोनबानो जाबाय। दोनगोन दे। नोंलाय मा खालामदों, अबाव दं, न'आवनो नामा? आं लामायावसो दङ र'। बांद्राय गरम जानायखाय लामायाव दसे फैदोंमोन र' आङो। बार फैदों खिन्थु। आंबो माबायावसो दङ र', न'आव गैया। एसे बाहेरायाव ओंखारबोदों लामाथिंजाय। बार नांदों बेयावबो। थांसै न'आव। दे थां होनबालाय उनाव रायज्लायगोन। आंहाबो एसे खामानि दङ र'। थोरसि सुनो दङ आंहाबो। दे होमबा दा हरगोन। गाबोन फुङावनो। दे जागोन दे, ओंखारना थागोन आं 9थासोआव। दे। लाजिनोबो ओंखारलायलाङोहाय। माने आङो बिदि सेंग्राफोरनि न'आव मालाबाबो थांफेराखैमोन आलासि जानो। आरो बिब'मोनाबा माबायसि गपसथारसो नामा एबा माथोबा होगोन ना होआ आंखौ मोजाङै? मालाय धोनिथारना बिसोरो। होगोन खोमा दे। थिलुआबोथ' माथो मोजाङैनो माथो होयो। बिसोरबो होगोन, एसेबांबो गपस नङा खोमा दे। आरो गपसबा आंखौ आलासि जानो लुबैनामोन। सेन गंनै दङ, सेन गंनैखौ सानांगोनलै दिनै। ओंखाम गोजा जानो बासैलै। आदा मायो? आदा आं गाबोन थिलुमोननि न'आव थांगोन आलासि जानो। बिब'मोन फैदोंना आंखौ लिंहरदों। मा? नोंखौ लिंहरदों? थां सानसेयावनो थांनांगौ, सानसेयावनो। आदा आंखौ लिंहरदोंनो। आंखौ मालाय नायोनो। थां लिंहरनायावनो थांखा। नोंखौथ' बिसोर फसायखागोन, आं मिन्थिगौ। थां, लिंहरनायावनो थांनांगौ। बिसाथ' न'आ बिल्डिंसो खोमाना? आदा बिल्डिंथ' र', बिनिखायनोथ' थांनोबो लाजिलायलाङो। नोंनि न' जासिगोन साननैसोनि उनाव, बेखौनो लाजियो नामा? नोंनिनो फिसाय जासिगोन थिलुआ, बिसोरखौ लाजिना मा मोनगोन दे। थां गाबोननो थां, एसे लाजिगानाय बायसि। आंबोसो थांनो लुबैदोंमोन, नाथाय आं दा थांथ'ला दे। न'फोरखौ नायनो बिराद गोसोमोन आंहा, माबायसिबा होननानै। उनाव नायनो हागोन दे आदा नोङो, दा थांथ'नाङा। थाङालै आं थाङा, नों थांग्रोना फैबानो जाबाय। फट' खेबनानै लाबोदे। आयौ लाथिंसिं, आंलाय बोरै फट' खेबना लाबोनो दे। लाबो आं? लाबो। आं नायनांगौ माबायसि, सिरि खेबखुमाना लाबो आरो माथो जागोनखाय। बिसोर थानायाव आं बोरै फट' खेबनो दे, लाजिनोबो ओंखारोना। बिसोर माबा नोंजोंनो थाबाय थागोन नामा? नोंथ' एसेबाबो चान्स मोनगोन ना। दे चान्स मोनबा लाबोनोसै। आङो सेन साहैनि र', ओंखाम गोजा जानो बादोंलै माथो दिनैबो जेबो गैया। गैयाथ' र', नों लाबोबासो। फैसा गैयालै, फैसा गैया। आं सेनखौनो साहैनि र', मानैसो नांगोन खोमा बाथोन जागासे। थां। आयौ, बिदि अबस्था जानानै दङ होनबा नोङो जांग्राव, आयौ। औलै आयं, गथ'खौनो ओरैबायदि होख्रेबना गालांखादों, इसेबो मोजां मोनाखैनो। मैया हरावबो एकदम गाख्रबबाय दङ सादों होननानै। दा बाहेराव लांनो थाखाय फैसा जमायबाय थादों, फैसायानो जायाखै र'। खामानि बन्दक दोनबाय। फाप नांदों। गब्लिखौ बिराद जोमोदै गारै मुगै सोनाया फाप नांदों। आयौ, मा जागोन दिनै दा? बिदिनो जुदि थाबाय थायोबा, जुदि मोजां जायाबा मा जागोन ना आयं? औलै लाफाथि, मा जामारगोन आं मोनथिला। आंनि आथिङा जुदि बिदिनो थाबाय थायोबा। मोजां जागोन दे आबा, नोंखौ बाहेराव लांगोन ना। बाहेराव एसेबां मोजां डक्टर दङ, एसेबां गिदिर बेमारफोरानो हामना फैयो। नोंबो हामगोन ना आबा। फैसा जगार खालामगासिनो ना, नों टेनसन लानाङा। औ जांग्राव, नों टेनसन लानाङा, हामगोन दे। बारा टेनसन लानाङा।
दिनै आयं नों जिरायथ'नो आङो साहा फुदुंना लाबोनि र' खापसे साहा लोंनो ना? औ थां एसेबां गोबावनि उनाव नोंसाङा दिनैसो फैदों थां लोंनि दे लोंना थांनोसै दे जिरायथ'नाय हा नोंनियालाय गोसथोनायफोरा मोनथिदोंना मोनथियाखै जांगाव? मोनथिदों लाफाथि आंनि थाखाय बेसेबा दुखु बेबो हमना ला जांग्राव जुदि नोंनि आथिङा मोजां जायाबा नोंनियाथ' गारफेना नोंखौ नागारनानै गुबुनजों हाबा जागोनलै होमबाना मा जागोन नोंहा? आंना गार्लफ्रेन्डआ बेफोरबायदि नङा गुबुनफोरनि बायदि नङा बियो बुंखादों आं हाजारखि खरा जाना थाबाबो बियो आंजों हाबा जाखागोननो थैस' थांस' आंजोंनो थाबाय थागोननो नंथाराहाय मा नोंखौलाय ओरैनो बुंदों आरो बेलाय नों बायदि खराजोंनो हाबा जाफैगोन आरो बेयो एसेबां समायना सिख्लायानो होद मा बिदि मिनिलाबायदों जांगाव आं मोनसे खोथा बुंनि दे नों गाज्रि मोननाङा गाज्रि मोनबाबो मोन आरो माथो खालामबावनो उफाय गैया सानसे समाव नोङो गब्लिखौ खरि खरि होननानै मुगैसोनाया सोमोदै गालायदोंमोन माथो सोबालायदोंमोननो ओमफ्राय दा नोंहा जाजाबायना बेनिखायनो रावखौबो मुगैनाङा मिथिबाय उपरवालाया नायनानै थाखायो मिथिबाय जेब्लाबो नोजोर होबाय थाखायो बिसोरो नों मा सानदों भगबान इसोरफोरनि मेगना थाइनैल' जोंनि बायदि हाजार हाजार मेगन दङ बिसिना औ नङा हाजार नङा लाख लाख लाखबो नङा करर करर दङ बिसिना मेगना मिथिबाय बेनिखायनो गुबुनखौ बिदि मुगैनाङा मिथिबाय दाथ' नोंखौबो मुगैगोनलै जांग्राव सानसे समाव नोङोबा गब्लिखौ खम लाजि फैनाङोमोन दा नोंनो लाजि फोनांजासिगोन मानसिफोरजों लाफाथै नोंनि बिबनां बायसि आङो जोनोमनिफ्रायनो खरा नङा मिथिबाय आंखौ बै पापि मानसियासो एक्सिडेन्ट खालामदों मिथिबाय आरो लाफाथि नों मा सानदोंलै हा आं बिदि खरा जाना थागोन ओमफ्राय आंनि गोसथोनाया आंखौ थगायना थांगोन ओमफ्राय आङो गब्लिखौ हाबा खालामगोन बिदि सानदों नामा ओइ न' आं मालाबाबो गब्लिखौ गनायखायाबो हाबाबो खालामखाया आंहा कत मोजां बिउटिफुल गोसथोनाय दङ आरो बेयो गुबुनफोरबायदि नंखायाबो आंजों फुरा थैनायालागै थागोन बियो मिथिबाय आंनि गार्लफ्रेन्डखौ मा सानदों नोङो गुबुनफोरनि बायदि सानदों नामा नोंसोरनि बायदि सानदों नामा लाफाथै ओंखारलां दानो आंनि न'निफ्राय सल' आंखौ नों मिनिनोसो फैदों मा नों जुदि जोंनि न'आव थांनानै दोखो दोखो दम होना धुमकि होना फैनो हायो आं नोंखौ मिनिनो फैनोबो हाया नामा जाम्बा जाम्बा गल' जांग्राव ओंखारलां होनदोंना नोंखौ लाफाथि थां बेसे गाखोबाय था गाखोनोल'सो हागोन नोङो बिनि अनगायै माथो खालामबावनो हागोन हा थाबायनोनो हाया नोङो दा नोंखौ र' आंनि आथिङा मोजां जाथों र' नोंखौ जोनानै बिरफागोन आं लाफाथि नों नायबाय था मुझसे बुरा कोई नहीं होगा सफैबाय नोंसोरो औ आब' सफैबाय खुलुमबाय आब' खुलुमबाय आगै मोजां ना आगै खबरफोरा औ आब' मोजांथ' दे नोंनियालाय आंनाबो मोजांथ' दे नै बियो जमुना आंनि आमाइनि फिसाजो मोजांबा खबरा जमुना औ आगै मोजां दे तिलुनिसाय देरसिन ना नोङो औ आगै ओमफ्राय ओरैनो आगैला सोर सोर दङ होन्दोंमोनलाय न'आव जोंहा आदा ओमफ्राय आइ दङ आफा गैयाना ओहो आब' आफा गैया दिनै बोसोरबासोआनो जाबाय दे जोंहाबो आइबो गैया आफाबो गैया नोंथ' मिथिखागौ खोमा आब' मिथिगौ जिरायनि जागोन दे आब' लासैनो जिरायगोन ओमफ्राय नोंसोरनियालाय लोगो मोनलायनाया खैदिनसो जाखो बारा गोबाव जायाखै बिदिनो मास मोनब्रैसो जाबाय खोमा ना तिलु बिदिनो मास मोनब्रैसो जाबाय सिख्लाखौलाय मोजां बायसानो मोनदों दे नुनायावबो मोजां माथो होनायफोराबो मोजांथार माथो ओमफ्राय आगैनि नामा पुर्निमामोन ना औ आब' पुर्निमा दे मोजाङानो जाबाय दे जोंहानाव दि आलासि जानो फैदों आंलाय फैनाय नङासो सानदोंमोन लाजिगोन होननानै तिलुआ नोंखौ लाबोनो नागिराखैमोन नंगौ नामा औ नोङो लाजिसैना बिनिखायनो सानदोंमोन आं लाजिनानै फैनाय नङा होननानै ओरैनो आइमोना मोजाङै दङबा आब' ओरैनोथ' जोङो मोजाङैनो दङ र' नाथाय आइयासो मोजाङै गैया बिनिया बेमारानो मोजाङानो जाला माथो एसेबां डक्टरनावबो लांबाय फैसाबो थांबाय नाथाय बेमारानो हामनो रोंला आयौ अन्थाबाथावनो आसल मथे मा जानांनाय प्रेसारलै आब' प्रेसार जानानै गोलैनानै थानानै बिदिनो जाना थाबाय हाइ प्रेसार दङमोन बिदिनो हाइ प्रेसारफोरखौ बिराद गिनांगौ न'
बिदि गोलैबाथाय एकदम गैखाला मोजाङानो जानो नागिरा बेनोथ' नाया नङा गोबां नायबाय मोजाङानो जाला दे माथो खालामबावनो आरो उफाय गैया मा नोंसोरो बिदिनो गसंनानै रायज्लायबाय थानोसै नामा औथ' थौवाखै जिरायनि नोंखौ गसंहोबाय थाबायहाय जेबो नङा दे आब' जिरायगोन दे थौवाखै थौ बैयाव थौ थांसै आङो आंनि किउटियाबो गैला अबावबा थांखो एसेबां नागिरबाय मोनलाबो बिसोरो बिमा फिसा मा खालामो खालामथोंसै थांसै आरो सानदोंमोन न'आव किउटिखौ लानानै थांगोन होननानै नाथाय गैला एसेबां मोजां सैमायानो गैला सोरबा माबाफोरसो खालामदों नामा एबा मिथिला आरो ना खरा सरासो खालामना दोनदों न'आव फैनो हायो एसे ना बुथारनासो दोनबाय ना सोरबा फिसिनो लांबाय बेखौ सैमायाबो बिराद साइसथारमोन ना मैयानिफ्रायनो एसेबां नागिरबाय आङो गैया हरावबो मोनाखै साला बिमा फिसा सानैनो मैया हरावबो ओंखाम होआसै आङो थाथो फाख्रिफोरा बिदिनो थाबाय थादो सेवना थादो थांसै आङो बेसेथ' साजा होबाय थानो थाला सारि गासैखौबो खुलिजोबना थांसै आं बिमा फिसा सानैबो उन्दुनानै दङ हगारनोसै आं बेसेथ' साजा होबाय थानो फाफ्लिफोरखौ दाथ' आंनि बागै गामिनि मानसिफोरनि सिगाङाव खम गाबखब खिन्थासिगोन बिदि खालामदोंमोन जोंफोरखौ बिदि साजा होदोंमोन होननानै खिन्थाथों रावबो आंखौ जेबो खालामनो हाया आरो आं दिननिफ्राय खारखानोसै आंखौ बर'बो मोनखाला न'आवबो थाबाय थाया आं गुवाहाटिफोरावसो खामानि मावहैनोसै कम्पानिफोराव हाबैलाबायनोसै बा सोरहानावबा रुवाथिफोर थालाबायनोसै फाफ्लिफोरखौ साजा होबाय थानानै माथो मोनगोन आङो किउटि नोंखौसो लांनो मोनासै आङो मिथिला दे आरो नों अबाव थांखो किउटि नों जुदि थानायमोनबा सप्तासेसो थाबावनानै थांगौमोन आङो नाथाय नों गैला न'आव थानोनो सुखुला आङो थांसै आङो किउटि नों जेरावखि गैया मानो मोजाङै था आं थांसै आरो बिमा फिसा फाफ्लि सानैयाथ' माबोरै जायो जाथोंसै थैनानै सेवना थाबाबो लस गैया बिसोरनोथ' आथिं आखाइ बायखाजोबखाबाय बोरै संना जायो आं मिथिला जेखिजाया आं थांसै मैयानिफ्रायनो ओंखामबो होआखै आं बिसोरनो थाथो राननानै थाथो बिसोरो थांसै आं नांला दिननिफ्राय बिदाय गोबां साजाबो मोनबोबाय आरो गोबां साजाबो होबोबाय बिसोरखौ नाथाय दिननिफ्राय आं बिदाय गप्ता नों जुदि मोजां जानायमोनबा दिनै आं नोंसोरखौ बेफोरबायदि खालामनाय नङामोन नों जुदि मोजां जानायमोनबा बेसे रुजु रुमुयै संसार जालांनो हागौमोन जोङो नाथाय नों आंखौ धोखा होदों दिनै नोंबो आंखौ धोखा होनायनि फिथाइखौ मोनबाय थांसै आङो बाय बिदाय